tamni himale jeng tini आंदोलन खालामने tini राजभवन अभियान बेलाके सक्सेस जोंखा ओ सक्सेस जों माने निने आनि जतनि फान बायनो अब सक्सेस जों विशेषकर TWF जत फाइनाय tini 44 ta ब्लॉक नि फाइनाय रखनो खा गाहाम जानगो ताई अरवो tini अरवो तामनि बासन रगनाय रक tini MLA tini अरवो MDC चेयरमैन तिब्रा मथानि प्रेसिडेंट जत फायनाय अरवो जों सपोर्ट खालायगा कगलाम रग सालायगा बरंगबो हामबाय मारिवो तेबो हामबाय मारिवो अरवो पुलिस प्रशासन नगबो बरंगबो हामबाय मारिवो ताई मीडिया दाखुसो नंग बिसिंति अब प्रचार खायना नरगो तेबो हामबाय मारिवो तामनि हिमाले नरक नाय गुबुयनो नरक खुनुनाय र सत्य घटना नरक खुनुनाय र नरक बेलाके हामबाय तिनि अब पीसफुली बाबेनो जों अरवो जों अभियान खालायनाय पीसफुली बाबे रैली खालायनाय जों थांलायगा तामकाय अरवो बेलाके तिनि खासरांलायो जों तामनि हिमाले जों गवर्नर न जों 24 तारिख खालायनाय हिनिनाय जों अपॉइंटमेंट हामाने अपॉइंटमेंट जों रिलिया अपॉइंटमेंट जों रिया ताय पुलिस प्रशासन बो जों फोन खाय मिया सिंहरो नरकी 24 तारिख नरम तो अपॉइंटमेंट गरै जों बो तिनि ड्यूटी खायनानै जों बो परमिशन इजाग्या नरकी नंनि 24 तारिख नि प्रोग्राम खालायना दाहिनि सिंगै दङ जों आं अबनो मा साका जों तो खालायनानै हिनि टारगेट खालायजाक जों तो खालायनाय अपॉइंटमेंट रि दातं रियाय दातं जों खालायनाय न ओंखाय बरक सावो नरक तो अरवो गवर्नर बाय मालाय गला नरक सुदो मालायनाय बिनि सेक्रेटारि बाय आसक सिं नाय हिनजाव आमति फान उनथुन जों खालायनाय पीसफुली बाबे जों TWF रक बुमा बदलक जों उनथ्रुलिया तां उनथ्रुलिया हिमाले अब जों उनथ्रुइ लाब करि ताक आगुंना सिनांनाय 24 तारिख न जों खालायनाय ओ तिनि ककबरक रोमान स्क्रिप्ट न उनथ्रुलायमां आबो तलाक क्लासुक दंखा आबनि बागा अब लं टाइम नि राजनैतिक जोंताय अब उनथ्रुलिया नि खायना नि थांतानि दिनि बरक वान सुकना बुरि रक अनेक गोबां फायका बुरि रक नि बदल नुगुइनाय बंने अरबो अब बरंनि वान सुक मानि ने बरक ता चेन्ज खालायनाय जोंनो गवर्नर बाय मालायनानि रेखा आव गवर्नर बाय मालाय बेलेखायनो तंथका बेलेन खासरांका गवर्नर बो जोंनो याक पंनै खालाय आरसीबाद दिखा तामनि हिमालय बयस्क बलाय बयस ओंखा बयस्क बाय आरसीबाद दिजां माने अब चिन बख्राव होसगलाय माहाय मा दंसियो कक तो बो कम सावो कक साकाबो नरक खलायलायदि राजनैतिक खलायदि नंनि हानि बागै दफानि बागै नरक खलाय थांनि सक्सेस ओंनाय हिसाव दिनिले आनि जरातैला आं नरनो आनि जरातैला आं गसि जाखिनि सावो 4 दिन बिसिंगो मुख्यमंत्री न रिंगिनाय बरक अब सालायनानि को बिन जरातैके बरिजा आपनि बागै जों दिनि बिलाके सक्सेस ओंखा अ सक्सेस ओं मानि जतनि फान दंगो जतनि चुबा मुं दंगो आरो दैनि अरेन्ज खालायनाय र volunteers नि सामुं खालायनाय र बेनार यांगो तिनि प्ले कार्ड सिनामनाय र TISF रगो जोंनो सुबाखा बरंनो हामबाय मारिबो विशेष खालायै बरगो जोंनो अनेक जागा सुबाखा दै रम हालाय आगरलाय थानिनाय अरत जों बुरि रक्त जतनो जों सुबालाय जागनो बुरि रक्त अब जतनि फान जतनि परिश्रमनि बिसिंतिखायनो अब सक्सेस मानि बागै बेलायखाय जारा मिटिं तिनि अमिसिल फाने रम जतनो न हामबाय नरक हाम करन थां सगै बायदि बरक थांगै दङ सगै बायाको अमहायकनो जों आन्दोलन मा खालायनाय जरा नरक न मारिंनाय मुसुबाय थागियाको गवर्नर तो गसिका बिनि जरातै ताबो जदि सरकार जदि राज्य सरकार जदि गसि हांकाय अ ककबर रोमानि स्क्रिप्ट न चालु खायनानि गसि हांकाय चिनितेब आन्दोलन खायनानि नांनाय जों जतनो रेडी दं दिनै नाय बंखानि कबं